सेलेक्ट खालामनानै लायो नायनि होननानै बिथाङा मोनसे चेलेन्ज होदों हायोबा होथों हेमन्त बिश्व शर्माया आसामाव अपिएस होयोबा 5 बोसोरावनो सरकारा भंग जागोन होननानै बुंदों অসমত অপিএস দিলে 5 বছৰতে ভংগ হ'ব চৰকাৰ हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन गासैखौबो आंनि बायदि मिया बे चेनेलाव दिनै आं नोंथांमोननि सेराव फिन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाहैबाय खूब माने इम्पोर्टेन्स जायफोर माने जब होल्डार बिथांमोननि थाखाय इम्पोर्टेन्सथार दा नैबे समाव आसाम गभर्नमेन्टआ जब होल्डारफोरखौ मोननै बाहागोआव माने बोखावनानै होदों मोनसेया जाहैबाय एनपिएस मोनसेया जाहैबाय अपिएस बे मोननै बाहागोआव बोखावनानै होदों आरो नैबे समावहाय जायफोर माने एनपिएस आवहाय दङ बिथांमोना ओरैबायदि गोख्रों माने मुभमेन्ट खालामगासिनो दङ दा बे मुभमेन्ट खालामनायखौ नुनानै दाख्लैबावैनि जि बाजेट सेसन बे बाजेट सेसनावहाय हेमन्त बिश्व शर्माया बुंगारबाय जेलायनो एनपिएसफोरखौ अपिएस जुदि खालामनाय जायो अब्ला सरकारानो 5 बोसोरनि उनाव बियो माने भंग जागोननो होनबा नायदो बियो बेसेबां गेदेर बाथ्रा बुंखो बेनि गेजेरजों जोङो हमनो हाबाय जे बिजेपि गभर्नमेन्टआ माब्लाबाबो जायफोर माने फ्रेशलि निउलि माने जब मोनदों बिथांमोननि जि पेन्सन बे पेन्सनखौ बिथांमोना माब्लाबाबो खालामनानै होनाय नङा बियो रोखा जाखाबाय दा नैबे समाव जोङो खौसे जानानै गोख्रों जुदि जोङो मुभमेन्ट खालामाबा जोंनि जि सिमां बे सिमाङा माब्लाबाबो जोंना जाफुंनाय नंलिया आरो बांसिन दुखुनांथावा बेसो जाहैगोन जायफोर माने पेन्सार स्कुलावहाय 20 बोसोर 25 बोसोर मावनायनि उनावहाय माने रेगुलार जानाय दा बिथांमोननि जि अबस्थाया आगोलावबो गाज्रिखामोन फैयै फैयै नै गेजेर ससेयाव एसे मोजां जाबाय मोजां जानायनि उनाव आरोबाव जेब्ला रिटायार जागोन अब्ला बिथांमोना फिन आरो बैबायदि थासारिखौनो बिथांमोना मोनहैफिनगोन होनबा नायदो हेमन्त बिश्व शर्माया एसेबो जिंगा सियाखै नामा एसेबो सानाखै नामा जायफोर माने बेसेबांबा बोसोर खामानि मावबोनाय देशनि थाखाय बिथांमोनाबोथ' खामानि मावदों যিগৰাকী কৰ্মচাৰী এনপিএছৰ থ্ৰুৰে তেওঁ সুবিধা ল'ব খুজিব তেওঁলোকে এনপিএছ ল'ব আৰু যিসকলে পুৰণি পেঞ্চন ব্যৱস্থা বিচাৰিব তেওঁলোকে সেই ব্যৱস্থাৰ অধীনত তেওঁলোকে সুবিধা লাভ কৰিব বা সুৰক্ষা লাভ কৰিব नैबे समावहाय खद' अखम कर्मचारी एनपिएस कन्टानिफ्राय मोनसे चेलेन्ज होदों हेमन्त बिश्व शर्माखौ हायोबा हेमन्त बिश्व शर्माया मोननै अपसन होथों एनपिएस आरो अपिएस सोर साबैसे फ्रेश जब होल्डारा नैबे समाव एनपिएस को सेलेक्ट खालामनानै लायो नायनि होननानै बिथाङा मोनसे चेलेन्ज होदों हायोबा होथों हेमन्त बिश्व शर्माया প্ৰত্যাহ্বান মুখ্যমন্ত্ৰীলৈ যে আপোনালোকে অপচন দিয়ক আৰু সেই অপচনত জল পট হৈ পৰিব কৰ্মচাৰীসকলে তেওঁলোকৰ নিজৰ ভৱিষ্যত সুৰক্ষা কৰাৰ বাবে তেওঁলোকে কোনটো অপচন কোনটো বিকল্প বাছি লয় তাৰ বাবে এক প্ৰকাৰ প্ৰত্যাহ্বান অচ্যুতানন্দ হাজৰিকাৰ बिथाङा सानदों जानांगौ नैबे समावहाय गाव होनाय जायफोर माने फ्रेश जब होल्डार बिथांमोना एनपिएस खौनो सेलेक्ट खालामनानै लागोन अपिएस को खालामनाय नङा होननानै बिथाङा माने साननानै लादों किन्तु चेलेन्ज होदों नोंथाङा मोननै अपसनल' हो अब्लानिया नोंथाङा मिन्थिगोन बबे मोनसेखौ सेलेक्ट खालामनानै लायो गावनि जिबननि थाखाय नानै आंनि लोगोफोरनिसिम मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना जेसे हायो नैबे भिडिअखौ अन्नानै शेयार खालामनानै हो जाहाथे नैबे भिडिअआ जोंनि आसामनि खना खनला जाहाथे गोसारजोबो बिनि थाखाय आङो नैबे समावहाय खावलायनाय जादों आरो नोंथांमोना जेसे हायो कमेन्ट्स हर सोरनो एनपिएस नांगौ सोरनो अपिएस नांगौ नायनि अपिएसआ बांसिन फैयो ना एनपिएसआ बांसिन फैयो अन्नानै शेयार खालामनानै हो भिडिअखौ आरो आंनि मोनसे रिक्वेस्ट लोगोफोर नोंथांमोना गासैबो जायफोर माने एनपिएस कन्टेयाव दङ बिथांमोना जिहेतु मुभमेन्ट खालामगासिनो दं नालाय बिथांमोनखौ नोंथांमोना मदद होनांगोन सापर्ट होनांगोन मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनाबोथ' सानसे समाव जेब्ला जब मावगोन अब्ला नोंथांमोनाबो निउआव गोग्लैगोन नालाय ओंखायनो एनपिएसआव गोग्लैहैगोन दा अब्ला जों मुभमेन्ट खालामनाया जोंनि थाखायल' नङा बियो सारा आसामनि थाखायनो बियो माने खामानि होगोन बेखायनो जायफोर माने मुभमेन्ट खालामगोन बिथांमोनखौ जाहाथे नोंथांमोना मदद होयो बिनि थाखाय नैबे समाव खावलायनाय जादों आरो मोनसे खोथा लोगोफोर नैबे समाव जायफोर अपिएसआव दङ बिथांमोनाबो जोंखौ मदद होनांगौ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' रिटायार जानायनि उनाव पेन्सनखौ मोनगोन अब्लाबो नोंथांमोना जोंखौ मदद होनांगौ सापर्ट होनांगौ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि फिसाला फिसाजोफोराबो सानसे समाव जेब्ला जब मावगोन अब्ला एनपिएसआव गोलैजोबगोन अब्ला नोंनि गथ'आ जुदि एनपिएसआव जुदि गोग्लैयोबा
रिटायारनि उनाव नोंनि फिसाजोआ जुदि पेन्सन मोनाब्ला नोंनि फिसालाया माबायदि अबस्था जागोन दा बेखौ सानहरनानै नोंथांमोन गासैबो जोंखौ मदद होनांगौ बे हेमन्त बिश्व शर्माया गावनि सम्पथिनिफ्रायसो पेन्सननि फैसाखौ होनांगोन सानखो ना माखो बेलाय हा एसेबां करर फैसा आसाम सरकारा नैबे समावहाय रां दाहार लागासिनो दङ जोंनो पेन्सनखौ होनो हाया नामा एनि हाउ जोङो जोंनि मोन्थायखौ जोङो मा खालामगोन मुभमेन्ट खालामनानैबाबो जोङो जोंनि मोन्थायखौ जोङो सेख'नानै लागोन आरो लानो हाथारनांगोन अब्लासो जोङो जोंनि जि थांनानै थानायनि जि मोन्थाय बे मोन्थायखौ जोङो मोनफुंनो हागोन দিনৰ নিযুক্তি হৈছে তেওঁলোকে 35 ইয়াৰ চাকৰি কৰাৰ পিছত OPS-তকৈ তেওঁলোকে বেছি পইচা পাব সমস্যাটো হৈ আছে মাজত 50,000 যিখিনি কৰ্মচাৰী আছে আৰু এই কৰ্মচাৰীখিনি কেতিয়াও ফ্ৰেছ এপইন্টমেন্ট হোৱা নাছিল এই কৰ্মচাৰীবিলাক ৰেগুলাৰাইজ হৈছিল এই সন্দৰ্ভত পূৰ্বতে মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই বিধানসভাৰ মজিয়াত দিয়া এক মন্তব্যক লৈ সৰব হৈ পৰিল বিধায়ক অখিল গগৈ मामाया फंसे बाथ्रा गोदै रावजों बुंदों बेनो जाहैबाय जायफोर माने फ्रेशलि माने जब मोनदों बिथांमोना 30 बोसोर 35 बोसोर जब मावगोन आरो बिथांमोननो जेबो OPS नि गोनांथि जानाय नङा होननानै बिथाङा माने गोदै रावजों बुंदों जाहाथे बिथांमोना माने मुभमेन्टआव फैया आरो मुभमेन्ट खालामा बिनि थाखाय गोदै रावजों बिथाङा बुंफ्लादों खिन्थु जायफोर माने गोदानै फ्रेशलि माने जब मोनदों बिथांमोना मा सानदों जेबो मिथिया खिन्थु नांनायाथ' गासैनिबो OPS खौ नांगौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन अन्नानै भिडिअ'खौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होयो बिनि थाखाय आङो नैबे समाव खावलायनाय जाबाय स' बाय लोगोफोर